अखासो हागोन नामा इलै माथो सान्दुंबो दुङाखै अखा हाबा गैलालै साथाबो गैया आंहा सान्दुं दुंनो टाइम जाबाय माथो मा दाहालागै सान्दुङानो दुंला हे इसोर अखा हानाङा दे नङाबा आङो सिजाजोबगोन आलै बिबारि दिनैबो हेलांसि मैगं फाननो थांनो नागिरदों नामा बेफोर मैगंखौनो फाननो लांबाय थायो नामा सोरबा सोर बायगोनसि सोर जागोनसि ओहो आब' हेलांसि लायाखै आङो दिनै बेलेगसो लादों बापरे मा बेलेग मैगंलाय गोरिना मासे लादों बेनिफ्राय मैखुन लादों माया मैखुन ओं आब' बा अबाव मोनदों मैखुनखौलाय जोंहानि बारि सिङाव बेरदोंमोन आब' औवा सेरे सिङाव बा मालाय नोंसानासो मालाय मैखुन बेरदोलै जोंहानालाय माथो बेरा हेनै नायनि माबायसि मैखुन र' आब' खोन्थिनि हेनै आयु मायसि साफा मैखुनालाय ए आं लांनोसै खोनादे बेसेबाङाव फाननो नागिरदों फुवासेयाव 50 रांनि आब' ए लांनोसै दे होनबा आङो बेसेबां दङ बेखिनियाव बेसेबां दङ आधा किल' दङ आब' दे होनबा बिबारि लांनोसै आं आधा किल' दे नो फैसाया लादो आयु बेसेबा मैखुन जानो लुगैखाबाय थादोंमोन आङो दिनैसो जानो मोनसिगोन दे माल जाखागोन आङो जागाब होनलायनाय बा लुदुमि आयं अबाव मोनखो एसेबां मोजां मैखुन अ आयं नै मालाय बिबारि लाहानायाव ओंखारदोंनो बेखौनो लाबाय आङो आधा किल' आयु साफाथार माथो जाथावथावनो एसेबां जाथावथाव नुदोंबा बायनो हाया नोंबो आयं ए दंबावो नामा बिबारि ओं दंबावो आयं 1.5 किल'आनो दंबावो आयु दे बिदिबा हर आंनोबो आधा किल' ए र' आयं आंहा थांसैलै आयं दे थां दे ला आयं ए बेसेयावथ' फानदों फुवासेयाव 50 राङै फानदो आयं ए आधा किल' लांगोन दे होनबालाय आधा किल'आनो दङ दे आयं नो फैसाया आयु मायासो साफा मैखुन आंहासो जानो लुगैसोबायलै नुनानै बा अबाव मोननायलै आयं मैखुनखो लाफाथि आब' आंनिफ्राय बायदो आयंआ ए बेसेबां फानदो है दङबा आंनोबो हरलाय दङ दे आब' दङ मा जानो लुगैखाना दंखायोमोन दाननि मालायफोरासो मालाय जागासिनो मालायफोरा मालाय गोथावै संना जायो हनै जोंहानावसो जि गोथाव मोदोम फैयो जानो लुगैखायो आङो जि खुदै मन'खायो ए लांदो होनबा होदो जानाया एवनानै लांनि र' बाल होगोन जानाया आयं जागाबनो खानसेसो जाखागोन आङो ओंखामखौ दिनै मैखुनजोंनो बापरे नंमारगौ आयं खानसेसो जाखायो आङो मैखुन थाबा दे दिनै जानो हासिगोन दे खानसेसो ओंखाम मैखुनजों बा थुमफ्रि अबाव मोनखोलै मैखुनखौलाय नै आफा बिबारिया फानगासिनो मैखुनखौ मालाय जा ओंखारखादोंनो अबावथ' थांनो नागिरदों आफायालाय सकसिम थांना फैनि र' बिहामजो ना जानो लुगैसोदों नाखौनो एसे लायना फैनि र' माबा आबौ आंनाव ना मासे दङमोन गोरिना नोंनो नांगौ नामा ए नोंनियाव नाबो दङ हेनै दिन्थिनाय र' आबौ दिन्थिनि र' नै आबौ पापा एसेबां गिदिरखा गोरिनायानो ओं आयं बा आबै नाखौ नुनाय लोगो जानो लुगैसोबायलै आङो दे आंनो हरदो दे बा एसेबां गिदिर गोरिनाखा मैथाजों खम गोथाव जाखागोन ना फैसा थानायबा आंनो बायना लांगौमोनहाय गैया फैसायानो गैया जादों आंहा नङाबाथ' लांनानै गथायै संना जागौमोन आं मैथाजों गैलालै लाफाथि दे बेसेथो नांगौ आबै माबा आबौ नाया सेरसेखा ओरैनोथ' ना गिदिरफोरनि दामा 60 रां 70 रां फुवासेयाव आंनो 50 राङै होबानो जागोन दे आबौ दे होनबालाय आङो नोंनो 200 रां होनोसै जागोन ना आबै जागोन दे आबौ ओमफ्राय आबै दे मैखुनखौबो आधा किल' हरदो आंनो दे जागोन दे आबौ हेसो लामायावनो फानजोबनो हाबाय दे मार खुसि मोनखाबाय आङो हेलौ डार्लिं गालि सालि नङा दे बेयावहा ओइ खोनासं आङो दायो हराव प्लेनिं बानायगासिनो नोङो आंनि प्लेनिंखौ खोनासंनो थाखाय खोमाखौ फुवारना थाखा you huina bat सना नोंनि प्लेनिंखौ आं खोनासंनो थाखाय
दाखालिनिफ्रायनो खोमाखौ फुवारना थाबाय थाखादों। फाल्थु नङा खिन्थु मानसियाबा ओरैनो रागा जोंखाना दंखायो। ओइ सना, आं नोंजों सानफ्रोमबो एफा मोजाङै रायज्लायो, नों माबा आंखौ फाल्थुल' खालायबाय थायो सानो आरो रायबायल' थायो। नों बायसि मानसिखौ राया होनबा मा खुदुमहैनांगौ नामा? हा खुदुमहैनांगौ? सना, खुदुमनांगौथ' आंखौ। गावगाया आंखौ सानसेबो खुदुमखाया। नों फा बुं। खोनासं थाख्ला, आंनि प्लेनिंआ ओरैबायदि जागोन, नोङो नोंनि हिनजावखौ 1 मिनिटावनो गेट आउट खालामनो हाखागोन। आंनि सनाया, आंनि डार्लिंआ एसेबां खाटारनाक प्लेनिं बानायखागोनबा मोजाङानो जागोन दे। रांखावरिसो आङो, रांखावरि। मा रखम मोनदों नोङो आंखौ? डेन्जार लेडिसखासो आङो। गम मोनगोन र' नोंबो आंखौ थगायबाय थानाया। आया डार्लिं, आंलाय मा थगायखो नोंखौलाय? आंहा नोंजों रायज्लायबाय थानो सम गैया। सना, दानथ'नाङा। मा खर'नि रायज्लायबाय थानोलै आं नोंजों? दरखार नांदों। उन्दुनोसो ओंखारसोबाय आंखौ। उन्दुहैनोसैलै आरामसे। आब'आबा मैखुन आरो नाखौ फाननो हादोंना हायाखै? बिख्रिबा थांदोंना थाङाखै? फाननो हानायबा हामगौमोन। बेखौनोबो आब'आ फैयागौलागै आंनि गोसोआ सानसेयानो मोननाय नङा। मैखुनखौ एसे लाइमोन आब' लानियावबो हैनांगोन र'। दादाया गाज्रिबाबोथ' मादै आरो लाइमोन आब'आ गाज्रि नङाना। दादैनि थाखाय नङाबाबो आब' आरो मादैनि थाखाय हैगोन र' आं मैखुनखौ एसे। बा आं लोमजानाय खालि लाइमोन आब'आ जुदि फैसा होआमोनबा मा जागौमोनबा? खिजानि आं दाहालागि थैसिगौमोनसो खोना। जेरैबायदि गोसा लोमजाखादोंमोनबा मुलिखौ मोनजाबा थैथारसिगौमोन आङो। आरो आं लोमजानाय दिनखालिथ' माइरंआनो गरसेबो गैयामोन बेथोनोबो। ओजों लोमजानानै खर' सानानै थानो हायाखै, फारसेथिं आरो माइरं गरसेबो गैया, जेबो मोनजायाखैमोन। बापरे बा खम खस्थ' जानानै थानांदोंमोन आंबो। बापरे बाप, सानथाम नामा थानांदोंमोन। सानथामनि उनावसो मुलि मोनजादोंमोन आङो। ओइ मोस्रोम आब', भाजाया मोनाखै दाबो? मोनथ'वाखै र'। दाबो मोनाखै। ओंखाम उखैसोदोंमोन आंखौ। र' दसे थाबाव र', दसे थाबानो जासिगोन, नेथारदो। ओइ आब', नेनो हाला खोनालै आङो। आयौ, दसेखौनो नेनो हाला होनबा? नै दसेबावबा जासिगोनानो, मोनसिगोनानो। दे थाब सं होनबा। मा मैखुनखौलाय रुदोंसो नामायो आब'? माथो भाजाखौनो थाव होयि रखमसो नुलायलांबाय आङो। थाव गैया होनबाय। जेबो गैया होनना गाखोबाय थानायखौ नोङो खोनायाखै आरो? दे माखारै सं, अरखौ ब्लाव होखा। मानसिया मा उखैखादो, दैखौनो गिलासो लोंना थानोसै आं दसे। दे लोंहैथां दैखौनो, दसे थाथारदो। गथ'आ उखैबा थानोनो हाया, थानखा आरो। बिट्टु एक्सन। सुना, आं नोंखौ मा गोसो थोखायो, नाथाय नोङो आंनि गोसो थोनायखौ मानो एक्ट्रेसफोरालाय बोरैथ' एसेबां एक्टिं खालामनो हागौलै? आंलाय मानोथ' मोनसे बाथ्राखौनो बुंनो रोंलालै र' खेबसे बुंबावै र' डायलगखौ। सुना, आं नोंखौ मानो मोजां मोनखायो, नोङो आंखौ मानो मोजां गैला गायदे नोङो, गैला। एक्ट्रेस जानाय सिमांखौ नोङो गारदो। र' एबार बेलेग डायलग होबावनि र'। बिट्टु एक्सन। नै लेवरा, नों बायदि खाम्फा मोखांखौ थैबाबो नाङालै आंनो। आं बायसि एसेबां समायना सिख्लाखौ नोङो गोसो थोनो नों लाजिया? खाम्फा मोखां। मामोनलाय आरोबाव, बावगारबायलै। थेवबो एबारनि डायलगखौ एसे बुंसाबनो हादों र'। सानफ्रोमबो जुदि बिदि हारसिङै एक्टिं खालामबाय थायो हालांगोनथ' आङो। हागोन, मानो हाया? गायदोसो आङो, गायदो।
थानिर' मा सल'खौ मोसानो हामगोन मा सल'खौ दैया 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 रे दैया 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 रे आशिक में चोरी चोरी जाए या रे दैया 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 रे दैया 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 मलाई हौवाजों दग्लिलायग्रायखांना फैनाय खोनाबालाय दाला मोखाङा आयौ मा एक्टिं देखायनाय जाखो बेलाय मा मोनफाखरनि एक्टिं जाखो बेलाय जाबलेरा खावरि दाला मोखाङा नै सासेयावबो एक्टिं होबायलै लाजियाबो खोना बुरेरैदो मबाइलबो गैया टिभियावबो रिचार्ज गैया बरिं रिं मोनथारबायलै आङो खेफ्रा बिफायाबो टिभियावनो रिचार्जखौनो सोला ओमफ्राय मानसिया आरो खेफ्रा जाबानोखि एसेबांथ' खेफ्रा जानांगौना टिभि रिचार्जखौथ' बाद हो नै ओंख्रिबो मोनजाला मा जाबावनो लामायावनो एसे थांना फैनि र' न' सिङावबो बेसे थाबाय थानोलै बिबारि मोनाबा मा खालायगासिनो सानफ्रोमबो गोसोखांहरबाय थायो आं दानिया बिसोरखौ ओंखामफोरबा मोनजादोंना मोनजायाखै दाख्लै आइया लांनाय माइरङा जोब्बायसोनो मायोबा फाननो लागाबो जेबो गैलानो बोरमा मासे दङमोननो बेखौबो सिखावसो ना मायासो लांखोनो मिथिला दे आरो दा माइरं इसेया जोब्बा माखौ जागोनबा बिसोरो आङो बोरैबासो मोनसोबायलै उना खानानो दा माखौ जाना थागोन देनाय माइरङा जोब्बा उपरवालायासो मिथिसिगौ आरो मा एसे गरमथारहाय फेनबो गैया लामायावनो थांना फैनि र' एसे आइ फैदो ओंखाम जानो ओंखाम मोनबाय ए दानो मोनबाय ओंखामा ओंखामखौबो जानोनो बायोलै ओंखाम गोजा बेसे जाबाय थानो आयै ओंखाम गोजा नङा दे आहाय बेदर दङ दिनै बेदर मायो बेदर अबाव मोनखौ बेदरखौलाय नोंसा आफायानो लाबोदों सोर आफाया दिनै बेदर लाबोदों बा फैदो फै आइ आङो खुरना दोनखादों ओइ बिमा बिमा मायो मायो हा मायो बेदरखौ सोर संजोबनो होनाय नोंखौ हा मा नोंसानि नोमफाया होफैनाय रखम मोनदों नामा बेदरखौ हा बेदरा ओरैनोबाबो फुवासेल'सो नालाय बेनिखायनो आङो संजोबदोंमोन मा होनदों नोङो मा होनदों फुवासेल' फुवासेल' फुवासेया मा फुवासेल' जायो नामा हा फुवासे बेदर बायनांगौबा खथ' फैसा गारनानै बायनांगौ नोंसोर मा मिथिनो ओरैनो आरामसे जयै जयै मोनजादोंथ' बेदरखौ नोङो रानना दोनजोबदों ना बेदरा दोनफिन होनदो दे माथ्र दरसेल' जा नोंसोरो नङाबा नै दानो दुम्मा दुम थाइगिर फिथाइ सिजनाय होगोन आं नोंखौ हा कुकुर हिनजावसाल' आंजों थानोबा मोजाङै थादे आंजों थालिबालि नङा आयै थां बेदरखौ सारायाव दोनहैफिन थां नाङा जाया जों बेदर जोङो संख्रिजों जागोन दे आयै